आइ रिभारखौ प्रटेक्सन होआबा बिजिनि टाउनाबो थांनायनि सम्भाबना दंसै। थारिखनिफ्राय जादों दैबानाया जोङो रिलिफआव थानांबाय नै दा उफाय गैया थानो गामि दरनैबो थानो हायि बादि नालाय दाथ' जों दैमुगुरिया गासिबो गैखाया बायदि गैखालानो सारागौआ एसे थाजाथ'यो आरो होमबाबो थाजोबनांगौ दानोबा मा जाबोगोन उफाय माबा गैयाना। दा जोंहा हा बिगासे दंबाबो हा बिगासेयानो लांजाजोब्बायबा आरो जों थानो जेबो उफायबो गैखाला आरो फिसा फिसौ आलाय सिलाय फेदेरबाय फोलावबाय जेबो राहा लामा दिहुननानैबो होनो हायासैबा जोंहा आरो जोंहा मा दंबावो फिसा फिसौफ्राबो बेबायदिनोसै गोदाव सोराव जाजोब्बाय।